हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायना लानाय जाबाय स' लोगोफोर दिनैहाय मोनसे गोदान टपिकनि गेजेराव दिनै आं रायलायनो सानदों बे जाबाय हेलो एप्स दा बे हेलो एप्सखौहाय बयबो मानसिफ्रा मिथिगौ बा बयबो मानसिफ्रा नुखाबाय जानांगौ दा बयनियावबो बिजनेसखौ हरदों WhatsAppआव शेयार खालामदों बिनिफ्राय आंनियावबो गोबां मानसिफोरखौ शेयार खालामदों जे बे एप्सखौहाय बे हेलो एप्सखौहाय दिनै आंनाव शेयार खालामनानै बयबो मानसिफ्रा बुंदों बेखौ इनस्टल खालामबा बिनिफ्राय फैसा आर्निं खालामनो हायो बिनिफ्राय आरोबाव नोंबो बेखौहाय प्रफाइल क्रिएट खालामनानै गावबागावनि प्रफाइलखौ बे क्रिएट खालामनानै जुदि नोंथांमोना बेखौहाय आरोबाव गुबुन लोगोफोरनो जुदि शेयार खालामोबा जेसेबां शेयार खालामनाय एसेबां जेनेबा आंनि लिंकखौहाय दस्रा मानसिफोरनो शेयार खालामोबा अब्ला बे मानसिनो शेयार खालामनानै बियो जुदि इनस्टल खालामोबा नोंनि लिंक हरनायखौ अब्लाना नोंनि एकाउन्टावहाय 3 रुपिस एड जागोन होननानै बिदि गोबां मानसिया दिनै आंनाव बुंहरगासिनो दङ आरो गोबां मानसियानो दिनैहाय आंनावहाय बे लिंकखौ दिनै हरदों बिनिफ्राय आंबो दिनैहाय बे एप्सखौहाय दिनैसिम आङो इनस्टल खालामाखै स' लोगोफोर दिनैहाय बे हेलो एप्सनिफ्राय फैसा मोनमारा बिनिफ्राय बे हेलो एप्सनिफ्राय फैसाखौ उइथड्र खालामनो हामारा आं दिनैहाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोगोन नोंथांमोना जुदि फैसा खामायनो गोसो दङबा नोंथांमोनाबो जुदि बे हेलो एप्सनि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंबा बिनिफ्राय फैसा बख' जामारा जुदि बेखौ नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैदोंबा नोंथांमोना बे भिडिअखौ दिनै नायदो बिनिफ्राय जुदि बे एप्सआ जुदि थारैनो जुदि 100% ट्रुबा नोंथांमोनाबो बे एप्सखौ इनस्टल खालामनानै नोंथांमोना फैसाखौ आर्निं खालामनानै लानो हागोन स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायलांदो जोबजासिम स' लेट्स स्टार्ट दायो आं गासैखौबो नोंथांमोननो खिन्थानो थाखाय दाना आंनि बे स्क्रिनाव फैबाय दाना नोंथांमोना बेखौहाय आङो जा बुंखादों नोंथांमोनखौ बे आं लिंक होदों डिसक्रिप्सन स' लोगोफोर नोंथांमोना डिसक्रिप्सन थांनानै नोंथांमोना नैबे हेलो एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामदो बिनिफ्राय जेब्लानाखि नोंथांमोना डाउनलड खालामगोन अब्ला नोंथांमोना बे हेलो एप्सखौ नोंथांमोना अपेन खालामदों दानो अपेन खालामनोसै जेब्लानाखि नोंथांमोना अपेन खालामगोन अब्ला नोंथांमोना बेबायदि मोनसे लिंक रिसार्च खालामना फैगोन दाना आङो बेखौहाय आङो हिन्दीखौ दानो सेलेक्ट खालामसै दानो बाय हिन्दीआव क्लिक खालामबाय बिनिफ्राय दानो बाय पेजआ दानो अपेन जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बाहायो नोंथांमोना बाहाय फार्स्टआवनो मा खालामनांगौ गावबागावनि चेनेलखौ नोंथांमोना बाहाय दानो क्रिएट खालामनांगौ बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे प्रफाइलाव थांनानै नोंथांमोना दानो बाहायो गावबागावनि माबाखौ क्रिएट खालामदो नैबेहाय बाहाय स' लोगोफोर नोंथांमोना नैबे प्रफाइलाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय जेब्लानाखि नोंथांमोना बाहाय क्लिक खालामगोन अब्ला बाहाय नोंथांमोननियाव मोनसे अपसन फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय फेसबुकजों खुलिनो ना नोंथांमोना बेखौ गुगोलजों खुलिनो ना टुइटारजों खुलिनो बेबायदिनो नोंथांमोननियाव माखासे अपसन फैगोन बेनिफ्राय नैबे दङ नाम्बारजों खुलिनो हायो नैबे नाम्बारजों गावबागावनि मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बाहाय खुलिनो हायो आंनि नाम्बारखौहाय आं दानो बाहाय होनोसै बिनिफ्राय जेब्ला गावनि मबाइल नाम्बारखौ होखांबाय अब्ला नोंथांमोना नैबे नेक्स्टआव खनसे क्लिक खालामनानै होदो बिनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि मबाइलाव रेजिस्टार मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन नोंथांमोना बे OTP-खौ बाहाय होदो दानो अट'मेटिकलि आंना बाहाय OTP दानो बाहाय कानेक्ट जाखाबाय बिनिफ्राय नैबे दङ बार्थडे गावबागावनि डेट अफ बार्थखौ बाहाय होनांगौ दानो बाहाय गावबागावनि डेट अफ बार्थखौ बासिनानै होदो जेब्लानाखि नोंथांमोना बाहाय गावबागावनि डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामबाय बेनि उनाव नोंथांमोना नैबे सेटआव खनसे क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय अब्लानो बियो दानो डेट अफ बार्थ जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे साइन इनआव खनसे क्लिक खालामनानै होदो जेब्ला नोंथांमोना साइन इन क्लिक खालामगोन अब्ला बेयो अट'मेटिकलि बे दानो रेजिस्टार जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बाहायो गावबागावनि जेन्डारखौ बासिदो मेल बा फिमेल आङो मेलखौ होबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय गावबागावनि फट'खौ नोंथांमोना बाहाय होनाय गावगावनि प्रफाइल बाहाय दोननो हायो बेनिफ्राय बाहाय प्रफाइल दोननो थाखाय नोंथांमोना नैबे फट'खौ खनसे क्लिक खालामदो बेनिफ्राय अब्लानो बेयो अट'मेटिकलि बेयाव फैगोन दा नोंथांमोना बेबायदि गावबागावनि फट'खौ नोंथांमोना बाहाय होनो हायो आरो फट'खौ सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे दानाव खनसे क्लिक खालामनानै होदो दानो बाहाय प्रफाइला जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे दानाव खनसे क्लिक खालामनानै होदो स' लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ नैबे इउजारफोरनि नोंथांमोना गावबागावनि नाम लानो हायो दानो आङो बाहाय आंनि नामखौ होबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे दानाव खनसे क्लिक खालामनानै होदो दानो बाहायो फाइनालि बेयो आंनि एकाउन्टआव दानो बाहाय जाबाय क्रिएट जाबाय दा नोंथांमोना बाहायो गोसोबायदि नोंथांमोना बाहाय दा फैसाखौ दा बाहाय खामायनो हासिगोन दा लोगोफोर फैसाखौ माबोरै खामायनो हायो आं दा नोंथांमोननि सिगाङाव खिन्थागोन दा नोंथांमोना नैबेखौहाय गावबागावनि नैबे हम पेजाव थुगोदो हम पेजाव थांनानै नोंथांमोना नैबेहाय मोनसे दङ आं नोंथांमोननो खोन्थानि नैबे दङ नैबे नोंथांमोना नैबे हिन्दी लिरनाय दंना नोंथांमोना बेखौहाय बाहाय खनसे क्लिक खालामनानै बिनि उनावहाय
जेब्लानाखि नोंथांमोना बाहाय खनसे क्लिक खालामगोन अब्ला बाहाय माखासे नैबे दङ नै इंलिश मोड नोंथांमोना नैबे जिनिसखौ अन खालामना लाब्ला नोंथांमोना माखासे बै वर्ड्स लिरनायफोरा माखासे हिन्दीनिफ्राय बेयो इंलिशाव ट्रेन्सलेट जागोन दा नोंथांमोना बेहाय बेखौ अन खालामना लादो अब्ला बेयो माखासे इंलिशाव फैगोन दानि बे माखासे इंलिश जाबाय अब्लाबो माखासे बांसिनानो हिन्दी जानानै थायो दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे फैसा लिरनाय दं नैबे फैसानि आइकन दङ नोंथांमोना नैबे फैसानि आइकनखौ खनसे क्लिक खालामनानै होदो नोंथांमोना गावबा गावनि बेलेन्सखौ बाहाय चेक खालामदो दाना आंना बाहाय दं 0 दङ लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय फैसा खामायनो हायो दानो बाहाय दं आंना दानो नैबे 100 लिरनाय दं बाहाय 100 लिरनाय दङ दा ओमफ्राय बिनि मेन बेलेन्सआ दा बे 0 दङ नोंथांमोना नैबे खनसे क्लिक खालामनानै हो पूरा हुआ नहीं बाय +1 दानो बाय +1 जाबाय ने आंनि बाय मेन बेलेन्सआ दानो 0.01 जाबाय अब्लानाखि नोंथांमोना फैसानि बेहाय 1 जागोन बा 2 जागोन 3 जागोन अब्ला नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोननि पेटीएम नङाबा नोंथांमोननि एकाउन्टआव नोंथांमोना बेखौहाय ट्रेन्सफार खालामना लानो हागोन लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो बाय फैसा खामायनो हागोन बेजों लोगोसे नोंथांमोना बाहायो माखासे नुनो हाबावगोन नोंथांमोना बाहाय दङ ने जेनेबा नोंथांमोना बाय माखासे फट' बा भिडिअ बा माबा जायखिजाया नोंथांमोना बेबायदिनो माखासे आपल'डफोर बानायनो हागोन बे आपल'ड बानायनाय समावबो नोंथांमोना माखासे फैसाफोर मोनो दानो बाहाय माखासे रुल्सफोर दङ नोंथांमोना बे रुल्सफोरखौ नायनो थाखाय नैबे फैसानि साइनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो बाय क्लिक खालामखांनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे गासिखौबो बोखोजोबनानै नैबे मोनसे दङ नियम दं नैबे नियम लिरनाय दङ नैबे नियम लिरनाय दङ नोंथांमोना बे नियमाव खनसे क्लिक खालामनानै हो जेब्ला नोंथांमोना बे नियमाव खनसे क्लिक खालामो अब्ला नोंथांमोननि गासिबो माबायदि रुल्सफोर दं नैबे माबायदि नोंथांमोना बानायबा नोंथांमोना बे फैसाखौ खामायनो हागोन बाय माखासे रुल्सफोर दङ नोंथांमोना बेखौ रुल्सफोरखौ गासिखौबो फल' खालामनानै नोंथांमोना फैसाखौ बाय खामायनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ गासिखौबो चेक खालामजोबदो बेखौ चेक खालामजोबखांनायनि उनाव नोंथांमोना दानो खोन्थानोसै जे फैसाखौ जोङो माबोरै बख'नो दानो जेब्लानाखि नोंथांमोना फैसा बख'नो थाखायबा नोंथांमोना नैबेहाय फैसानि साइनाव खनसे क्लिक खालामनानै होदो बिनि उनावहाय नोंथांमोना नैबेहाय निकलनायाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो नैबे निकलनायाव खनसे क्लिक खालामनानै होदो बिनि उनावहाय नोंथांमोना जेब्लानाखि बाय क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोना बाहायो फैगोन बाय नोंथांमोना गावबा गावनि फैसाखौ बासिदो नोंथांमोननि एकाउन्टआव बेसेबां दङ दानो बै थाइसेनिफ्राय लानानै थाइथाम 10 थाखा 15 30 45 100 नोंथांमोना बेबायदि फैसाखौहाय ट्रेन्सफार खालामनो हागोन दा बेखौ माबोरै ट्रेन्सफार खालामो दानो नोंथांमोननि बेखौ खिन्थानोसै दानो आंनाव बे फैसाया दङ 0.01 दानो आङो बेखौहाय बख'थ'नो हाया अब्लाबो नोंथांमोना बख'नायनि प्रसेसखौ नोंथांमोननो खिन्थानोसै दानो बेखौ माबोरै बख'यो दानो बाय बख'नो थाखाय नोंथांमोना जेनेबा थाइसे बा थाइथाम बा 10 थाखा जेनेबा नोंथांमोना बेलेन्सआ बेसेबां दङ नोंथांमोना बेखौ लानानै नोंथांमोना बेखौ बख'नो हागोन दानो थाइसेखौ आं बाय क्लिक खालामनोसै थाइसेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो दानो बेबायदि फैबाय दानो बाय दङ फार्स्टआवहाय नोंथांमोना नैबे नायनांगोन फार्स्टआवहाय बेखौ नोंथांमोना नोंथांनि बेंक पासबुकजों नोंथांमोना बाय ट्रेन्सफार खालामनांगोन बेजों मोनसे दङ पेटीएम एकाउन्ट जुदि नोंथांमोना पेटीएम एकाउन्ट दंबा नोंथांमोना पेटीएमजों नोंथांमोननि एकाउन्टआव बेखौ नोंथांमोना ट्रेन्सफार खालामनो हागोन दा नोंथांमोना जुदि बेखौहाय माबाजों पासबुकजों बख'नोबा नोंथांमोना नैबे खनसे क्लिक खालामदो बाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बाहाय नोंथांमोननि नैबे गावबा गावनि पासबुकआव जा नाम दं नोंथांमोना बेखौ होदो बेनिफ्राय नैबे दङ IFSC क'ड बे IFSC क'डखौ नोंथांमोना बाय होदो गावबा गावनि IFSC क'डआ माबायदि नोंथांमोना बेखौ होदो बेनि उनावहाय नैबे दङ बेनिफिसियारि एकाउन्ट नाम्बार नोंथांमोननि एकाउन्ट नाम्बारा बेसेबां बेखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना बे होखांनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे I agree आव खनसे क्लिक खालामदो I agree आव खनसे क्लिक खालामनानै नोंथांमोननि नैबे साबमिट होदो अब्लानो अट'मेटिकलि बे नोंथांमोननि एकाउन्टआव बेयो ट्रेन्सफार जागोन बेजों लोगोसे नैबे दङ मोनसे नैबे पेटीएमजों नोंथांमोना मारै ट्रेन्सफार खालामोबा नोंथांमोना नैबे पेटीएमआव खनसे क्लिक खालामदो पेटीएमआव खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे नोंथांमोननि अबे नाम्बारजों नोंथांमोना पेटीएम रेजिस्टार दङ नोंथांमोना बे रेजिस्टार थानाय पेटीएम नाम्बारखौ नोंथांमोना बे मबाइल नाम्बारखौ बाय होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होखांनाय लोगो लोगोनिफ्राय मेजरियाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होदो बेनि उनावहाय नोंथांमोना नैबेहाय नैबे एकाउन्ट लिंक खारियाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो अब्लानो अट'मेटिकलि बे नोंथांमोननि एकाउन्टआवहाय बेयो ट्रेन्सफार जागोन लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैसा खामायनो हायो बेनिफ्राय नैबे दङ नोंथांमोना बेखौ माबोरै बे लिंकखौ नोंथांमोना माबोरै शेयार खालामनो नोंथांमोना शेयार खालामनो थाखाय नैबे बेबायदि अपसन दं बेबायदि अपसन दं नोंथांमोना नुनो हागोन बेबायदि अपसन दङ बे अपसनखौ नोंथांमोना नैबेहाय सेरावहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोननि WhatsAppआव जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना बेखौ शेयार खालामना होदो बेबायदि खालामदो बे सेराव क्लिक खालामदो बे सेराव क्लिक खालामनाय लोगो थांगोन बेयो WhatsAppनिफ्राय थांनानै नोंथांमोना बेखौहाय WhatsAppआवहाय नोंथांमोननि जेसेबां लोगोफोर दङ नोंथांमोना बेबायदिखौ शेयार खालामदों दानिफ्राय लोगोसे नैबे क्लिक खालामबाय जेनेबा आंनि एकाउन्टआवहाय आं दानि बेखौ शेयार खालामबाय अब्ला बियो अट'मेटिकलि बियो थांबाय दा जाय मानसिया
बेखौहाय इनस्टल खालामनानै गावनि प्रफाइलखौ होजोबगोन अब्ला नोंथांमोननियाव सासेयाव थाइथाम कइन बेबायदि नोंथांमोननि एकाउन्टाव एड जालांबाय थागोन। बेजों लोगोसे सेयार खालामाबाबो नोंथांमोना बे माखासे नियमफोर दं नोंथांमोना बे नियमफोरखौ फल' खालामनानै नोंथांमोना बेबायदि फैसाखौ खामायनो हागोन। दायो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जे फैसाखौहाय माबायदि खामायनो हायो। थारैनो बे एप्सआ रियेल मान जोङो बे एप्सनि दारै जोङो फैसा खामायनो हामारो। स' लोगोफोर नोंथांमोनाबो गावबागाव जुदि फैसा खामायनो गोसो दंबा रिसार्ज सोनो बा गय जानो आन्था बा माबा मोनसे बायनो थाखाय नोंथांमोना जुदि दाम खमनि जिनिसफोर जुदि बायनो गोसो दङबा नोंथांमोना बे एप्सनि दारै नोंथांमोना फैसा आर्निं खालामनानैहाय गावबागावनि न'आव थानानैनो नोंथांमोना बे लिंकखौ शेयार खालामनानैहाय गुबुनफोरनोबो नोंथांमोना बेखौ शेयार खालामनानैहाय बिनिफ्राय नोंथांमोना बे एप्सआवहाय नोंथांमोननि माखासे जेनेबा ओरैनो बै लाइकिफोरनि बायदि टिकटकफोरनि बायदि नोंथांमोना जुदि भिडिअ खालामनानै बाहाय जुदि नोंथांमोना आपल'ड खालामोबा नोंथांमोना बिनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ आर्निं खालामनो हागोन। स' लोगोफोर बे एप्सआ थारैनो ट्रु 100% ट्रु। नोंथांमोना जुदि फैसा खामायनो गोसोबा नोंथांमोनाबो बेबायदिनो नोंथांमोना लोगोफोरनो बे लिंकखौहाय शेयार खालामनानै इनस्टल खालामहोनानै गावबागावनि प्रफाइलखौ क्रिएट खालामहोदो अब्लानो नोंथांनियाव फैसाया हाबगोन। स' लोगोफोर नोंथांमोना बयबो बे एप्सखौहाय इउज खालामदो। बिनिफ्राय जेब्लानाखि नोंथांमोननि बे आर्निंआ जेनेबा फैसा हाबनाया जेनेबा कमप्लिटलि जागोन अब्ला नोंथांमोना बेखौहाय आनइनस्टल खालामनानैबो दोनफिननो हागोन। स' बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोनाबो डाउनलड खालामनो गोसो जादोंबा आङो बे भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसनाव आङो बेनि लिंकखौ होगोन। स' लोगोफोर नोंथांमोनाबो बे लिंकनि आंनि डिसक्रिपसनाव होनाय बे लिंकनिफ्राय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामदो जेन' आंनावबो 3 रुपिस नोंथांमोननिफ्राय हाबनाय बायदि नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामदो। बिनिफ्राय नोंथांमोनाबो उनावहाय गुबुन मानसिफोरनो नोंथांमोननि लोगोफोरनो बेखौहाय हरनानै नोंथांमोनाबो बिनिफ्राय फैसाखौ खामायनानै लादो। स' लोगोफोर आंनि दिनैनि इनफरमेसना बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। बिनिफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानबा नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना गालांदो। बिनिफ्राय बेल आइकनाव थुनानै होदो। बिनिफ्राय बेल आइकनाव थुनानै बै गोजौआवहाय अलाव नोंथांमोना बेखौहाय होनानै दोन जेन' आंनि गासिबो गोदान फैबाय थानाय भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव थाबैनो नटिफिकेसना सौहैनाय बायदि। बिनिफ्राय जुदि सोरबाफोर बिनि एप्सनि सोमोन्दै जुदि सोरबाफोर कनफिउस जानानै दङबा नोंथांमोना गाहायाव कमेन्ट खालामदो। बिनिफ्राय आं नोंथांमोननि गासिबो डाउट जानायफोरखौ दिनै आं क्लियार खालामनानै होगोन। स' लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। उननि भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन। स' बाय बाय लोगोफोर।